थांनाय खोन्दोआव नोंथांमोना नुबाय बोरैहाय फाग्ला बियार आरो अक्षय आदाया लोगो हमलायनाय आरो थांनानै एसेबां गिथाव बाथाव आरो खैफोद गोनां थासारियावबो सारभाइभेल जानो हाबाय। मेन भार्सेस वाइल्डनि बे स्पेसियेल एपिसोडआव नोंथांमोना नुनो मोनगोन इन्टारेस्टिं सावगारिफोर। बेनि थाखाय बयखौबो एन्जय खालामनो खावलायबाय। सोर जागोन मेन भार्सेस वाइल्डनि थार्ड सारभाइभेल बेखौ मिथिगोन बे भिडिअनि गेजेरजों। आच्छा अक्षय आदा फैनायाथ' फैबाय जों दायो जों बै बिफाङाव गाखोनांसिगोन। एसे लासै लासै गाखो दे अक्षय आदा बोरैबा गोलैगोन। अरे भाई एसे सिरि सिरि थाथ'ना गाखोनोथ' होग्रो आंखौ। दंफां फांसे गाखोनो हायाबालाय मानोथो खिलारि कुमार अरे जागारदों। भाई गावहा मोख्रानि फिसाखा। अक्षय आदा बेखिनियाव मैदेर थासोगारो। अरे जाम्बा बेबादिजों सोरबा अर फोजोंनो हायो। आंनि मिसेसा खुगाजोंनो अर फोजोंनो हायो। अक्षय आदा एसे बार सुना हो अब्लासो अरा थाब जोंगोन। आरे आदा मा खालामबाय थाखो एसे बोलो होनानै सेबा मानो अब्लासो रोसिया ओंखारगोन आरो साया गोथाव जागोन। आं टेस्टि आरो स्पेसियेल साहा फुदुंदों आं नोंथांनि थाखाय। जाम्बा नों लोंग्रो। गेसावसो मानांबाय माथोलै साया अक्षय आदा। बे साया माथो जोंहा बिखुनजोनि साहा फुदुंनाय बादिसो जाथारदोंलै। ना मा बुङो अक्षय आदा एसे लोंना नायलाय नोंबो साहाखौ। खामानि गैयालै नोंनि साहाया। दे जेबो जायालै अक्षय आदा नोंजों। दे होमबा खनसेयावनो लोंजोबलाय। आइ नाहर दिपिका पादुकन। जाबाय दे अक्षय आदा साहाखौ लोंजोब्बाय आं। माम डेन्जार साहा लोंबाय जों खिन्थु। अरे मा जाबावनांगौ देलाय जाम्बा नोंसोरजोंबो मस्त' बुरबक बानायनो हायो आरोना नोंसोर पाब्लिकखौ। नोंनि बै हाग्रा बंग्रा आरो एम्फौ एनला जानायखौ हले आं। बेफोरखौ दोनथ'दोलै अक्षय आदा बै माबा बलिउडआव आंनि थाखाय रल होगोन होननाया नोंथाङा मा जाखो गोसो दंथारोमोनलै आं आदा। अरे जाम्बा गोसोल' थानायजोंलाय मा जानो गोबां स्ट्रागोलबो खालामनो गोनां जायोलै जाम्बा। नाथाय आदा आंथ' खोनादों माथो जेबो स्ट्रागोल खालामाब्लाबो आरो बेथ' नंगौलै जाम्बा नोंबो आरो माथो फाग्ला फाग्ला खोथाफोरखौ बुङो। बलिउडनि हालोदानो मा जाना दं नुदोंना नुवाखै नोंलाय एसेबां गुलाय गुजाय जाबाय थादों बलिउडआव। अक्षय आदा पाबजि आरो फ्रि फायार बबे मोनसेया नोंथांनि थाखाय फेभरेट गेम आरो बै फौजि गेम फैगोन होननाया मा जाखो? नों फाग्ला जाबाय नामा आंखि माब्लाबा पाबजि गेलेबायनो आरो फौजिनि खिबुखौलाय मानो अरबाय थानांगौ नोंलाय? बेफोर माबा बै लुडु केरम बायदि नङाना थाबनो जानो। अक्षय आदा निउस आरो मिडियाफोरा बुंदों माथो नोंथाङा गावनि मुलाम्फानि थाखायसो बै फौजि गेमखौ लन्च खालामनो नागिरदों आरो बे गेमनि आर्निं रेभिनिउनि जा 20%आ आर्मि डिफेन्स मिनिस्ट्रिनो थांगोन बेनो माथो नोंथांनि दिन्थिफ्लानायसोनो। नै बेखौथ' नायनो बायो आं। मेड इन चाइनाखौ बोखारनो नागिरो आरो जेब्ला आरे जाम्बा बेफोरखौ बाद हो। नोंथ' मिथिखायोनो आं जाबाय सासे कररपति बेनि अनगायैबो आं सासे डाबल कररपति बा। डाबल कररपति? सैथो। जाम्बा 20 दिनाव डाबल कररपति। डाबल कररपति 20 दिनाव? नंगौ नालै आदा। मोनसे स्किम आंनि आखायाव नांदों लकडाउननि मोनसे स्किम दं आंहा 20 दिनाव फैसा डाबल। 20 दिनाव फैसा डाबल? आंबो डाबल खालामगौमोनलै आदा फैसाखौ। बे स्किमा जानला मानला आबां जाबांफोरनि थाखायल' नङा बेनि थाखाय स्टार जानो नांखागौ। आदायाथ' आंखौ बिदिबा स्टार खालामदो। सोर बुंनाय नोंखौ आं स्टार खालामगोन होननानै? आरे आदा खालामना होदोंना। जा मोनसे खामानि मावदो बिदिब्ला। होमबा फैसाया बहा दं? नै आदा माबा आं गारियाव दोनबोदों। आच्छा होमबा फैसाया थांदों माबार लायदों। आरे एसे थाब सफैबायानो फैसाया लाबोबायना लाबासै? औलै आदा लाबोखादों नै। दे आदा होमबा फैसाया हिसाब खालामनायनि जेबो गोनांथि गैयालै। दे आदा 20 दिननि उनाव लोगो मोनफिनगोन दे आदा। दिनै आं अक्षय आदाजों लोगो हमज्लायबाय बिथांजों आं दिनै गोबां बाथ्रा सावरायबायबो लोगोसे बिथाङा आंनो लकडाउननि मोनसे गोदान स्किमबो होबाय। नायनोसै बिथांनि बे स्किमा बेसेबां खामानियाव फैयो आरो जुदि बिथांनि स्किमा फैबा आं नोंथांमोननो खिन्थाखागोन।